बर' हारिनि गेजेराव फिन फिसाय गारना खारनाय मुगैथाव जाथाय। सानफा एफा बर'फ्रा गावनि नखरखौ गारनानै खारनाया बारानिख्रुइ बारा जानो हमबाय। बेबायदिनो चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि 3 नं उदालगुरिनिफ्राय रजिता नार्जारिनि नखर गारनानै खारनाय खौरां। चिरां जिल्ला रुनिखाता थाना एबा सान्तिपुर आउटपस्टनि सिङाव गोग्लैनाय 3 नं उदालगुरिनि थागिबि निर्मल नार्जारिनि बिसि रिजिता नार्जारिया मिथिया जासे मैया न'निफ्राय गावनि जि-जोम फोरमानलाइफोरखौ लाना खारखोमालांबाय। फिसाय निर्मला गावनि बिसिखौ रङिया ओनसोलनि थिख्लिगुरिनि रिफेन बर'जों खारफिनलांदों होनना सन्देह खालामदों। मानोना सिगाङावबो रिफेनजोंनो खारलांदोंमोन होनना नखरनि सुबुंफोरा सन्देह खालामदों। सोरबाफोर नुफ्लांबायोब्ला नखरनि जानबुं नम्बर 8453280841 आव खिन्थाहरनो खावलायदों नखरगिरिया। माने जानायाथ' आंबो जेबो होनखायाखै नालाय माने गावसो गोसोबायदि गावसो खारखोमालांदों आरो माने जाहाथे फैनानैहाय मोजाङै मोजां जाफैफिनो लामा सामाफ्राव नुयोब्ला जाहाथे आंनो खोन्थाहरो बेनो आरोखि आंनि बुंनांगौआ। सोर मा जादों? सोर अबाव थांदों? दा आंनि बुरिया खारखोमालांदों आरो ना माने खारखोमानानै न'नि मानसिफ्राबो मिथिया हनै आंबो मिथियाखिसै दस्राफ्राबो मिथिया। दा बिहामजो दं, बिहामजो सासे बेसो मिथियो। दा बेबो मैया आंखौ थगायबाय नोङो दोनलांदों होनना बुंनायाव आं दोनलाङाखै जाबाय। दा बिदि खोथा ओंखारदों आरोखि आंनावहाय। बबाव थांदों होनना दा थांनो बे बिहामजो बुंनाया दा मैगं लायनो होननानैसो बैयाव सानजाफोराव थाबोदों होनना बुंदों आरो एक नं उदालगुरियावहाय बैयाव। दा बबाव थांदों आरो सोरजोंबा थांदों होनना सन्देह खालामदों? दाथ' थांदोंखौथ' आं सन्देहआ सानदोंमोन साननाया माने सिगांनिजोंनो थांदों नामा सन्देह सानदोंमोन आरोखि। सिगांनि बे रिफिन बर' होननायजोंहाय फनबो रायज्लायबाय थाखादोंमोन इयो सिगांहाय। मानसिया इयो रङिया थिख्लिगुरिनि होनदों इयो। सिगाङाव मानो थाङामोन? सिगाङावहाय मानि थाखाय थांखो आंबो मिथिया। दिनैसिमबो आङो जेबो खोन्थायाखै फोरमायाबो मानि थाखाय थांदों। दिनैसिमबो आं जेबो डिटेल्स खोथा गैया आरोखि। जेबो माबा गैखाया आंनावहाय। माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामा? दावराव दावसिबो गैया आंनाव जेबो माबाबो गैखाया आरोखि। नों दा मा लुबैदों? दा आङो फैनानैहाय जाहाथे मोजाङै मोजां जाफैफिनो बेल' आरोखि। आंनि दा फिसा सासे दं बे फिसा सासेखौ नायलायनानैहाय जयै संसार जानो आसा दं आरोखि आङो। बे माबायावनो नैबे नाम्बारावहाय मालानो कन्टेक्ट नाम्बाराव माबा खालायब्लानो नुनो मोनखागोन। बेसेबां नाम्बारा? 8453280841। सोरनि नाम्बार बियो? आंनि। खेबसे बुंना होबावसै। 8453280841। बे नोंनि नाम्बार? बे आंनि नाम्बार। बे नाम्बाराव बे नाम्बाराव फन खालायब्लानो मोनो आरो। न'खरनिफ्राय माबाफोर लानानै थांदों नामा बियो? दा लांनायाथ' गानग्रा जोमग्रा गासिबो दख'ना दख'नि गासिबो लांजोबखादों। गांसेबो गालांखायाखै। मथा मथि डकुमेन्ट्स गासिबो मा दं लांजोबखादों आरो। नोंनि हिनजावा फन दङ नामा? औ आंनि फन दङ। रायज्लायना रायज्लाया फनाव? फनावथ' दा आं बेखौ सुइस अफसो थायो। बिजिसो। दस्रानिखौबा थिखोयो? दस्रानिखौबा थिखोयो। औ आं होनदोंमोन आं लोमजादों आंखौ लां बे लाङा गाबोनसो लांगोन होननानै थांदों गाव। आंलाय बे फिसाखौ फैफिनना होनदों। बबाव थांनो जेबो खिन्थालाङाखै? जेबो खिथायाखै बाबु। नोंनि फिसाजोना? औ आंनि फिसाजोहा। नोंनि बिजामादैनिजोंथ' जेबो जालायाखै दा? जालायदों जालायाखै जों दासो मिथिनाय। खामानियाव थांदोंमोन खामानिया बिजामादैया। रावखौमोन आं होनबाय आंखौ लांदाथारना आं लोमजादों। आं लाङा गाबोनसो लांगोन। आं थालिर नागिरबायनो मैगं नागिरनानै आंनि न'खराव दोननानै थाङो आरो। बिनि गोसोआव मा साननानै थांदों जोंथ' मिथिया। आंलाय फैफिनना होनदों फिसाखौ। दा न'खराव हनै अन्थाव बाथाव फिसाला दङ? फिसा सासे दं अन्थाव बाथाव। फिसा खायसे देरलांबाय। बे फिसाखौ गावनि फोरबाखौ गोसोखांनानै फैफिननो हाबानो हाबायमोन आं।
सोरबाफोर बिनि थाखाय लोगो लामाफ्राव मोननानै नागिरना लाबोनो हायोआनो मोजां मोनो फिसानि थाखाय